जासि हरनाय जाबाय। बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ आं फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि लन्थाइ, बिश्वनाथनि फुजाराम औवारिनि गोसोखांथि महर, क'क्राझारनि गलाघाटनि नों आरो आं, आरो सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि नोंनि मिनिस्लु मिनिनाय खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बखरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।